खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोनाया बेनो जों गामियाव दाथ' दैज्लां बोथोर नालाय बयनिबो लामाया बिराद गाज्रि साइकेल सालायजाया गारि सालायजाया थाबायथावा जादों दा बिनिखायनो जों गामिया गावनि लामाखौ आरोना थानायाथ' थाखाया बालाखौनो ओरैनो रोगानानै होलाबायदों आरोना इनो मानसि दैसानि बालाखौनो लाना फैबाय बिथिं हनै जावख्लायगासिनो बिथिं ट्रेक्टरजों लायगासिनो आरोना माखासेया थानायाथ' थाखाया इयो अखा हाबानो होलांखागोन इयो दाहायनो होमब्लाबो साननैसो आराम जागोन ना बिराद गाज्रि जाबाय लोगोफोर लामायानो स्कुलाव दोनलांनो गथ'फोरखौ बिराद प्रब्लेम जाबाय जों गामिथिंसो लाबोगासिनो मानसिफोरा ओरैजाय ओंखायनो एसे साफा खालायना होदो र' एसे बाख्नायनाय लामाखौ आथिं फबसिन बुजियाबासो gila. Vamos. Gloria. Leser langbaile. Ayo. Kuno खाथियाव गैलानोबा. पेंगान दखमाले र'. पेंगान लाखाबाय दानि. नोंनाव गावसोरनिखौ लाना थांदों. मेरलानि लायबाय सानथालानसो लांदों मेरलानि गंनै फैखाबाय अ आदै किपाराव थाखो थांनायाबा नोंसोर गाव आरो मला आरो बुंनानै सेराव फरायखा जानायनि सारिस' जायालासिनो सारिस'ब्रा माबाब्रा मुलि सायाव थानानै हाबजागोन गुदियावल' खबरा गुदियावल' खय